नैबे फोर्थ ब्रैथि खेब जोंहा बाथौ सान फालिनाय जानांगौमोन। दा बे ब्रैथि खेब बाथौ सानखौ जोङो देग्लाय थिलेबलेबै जोङो थिरांथा लाबाय जे बेखौ जोंनिनो बाथौ खेराइसालि संकस चौधुरी घाटआव जों थिलेबलेबैनो फिरफिला गासैबो बाथौआरिफ्रा ज' फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फिसायैनो जोङो मोनसे थिलेबलेब मेल खुंनानै जोङो बे बाथौ सानखौ फालिनाय जासिगोन। आरो जों बेखौ जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होनाय SOP मथे जेरै कभिडआ लासै बारायगासिनो दं। मैया दाख्लैसो मोनबाय जोङो 8,000 बारबाय कभिड मोननाया। दा ओंखायनो जों सानबाय जोङो गभर्नमेन्टजों जोङो मदद होफानानै जोङो बिसिनि बिथोन बायदियैनो जोङो मेल मिटिंखौ हालुं दैलुं लिङालाबानो जोङो रेलि खालामालाबानो जों फिसायैनो जोङो बाथौ सानखौ फालिनांगौ हिसाबै जोङो फैगौ जे मंगलबार 25 जानुवारि 2022 जे जोंनि बाथौ सान, बे बाथौ सानखौ जोङो संकस चौधुरी घाटआव बलमजरायाव जोङो थिलेबलेबैनो खुंसिगोन। गासै जोंनि बाथौ क'र्डिनेसन टीमानो ज' जानानै बेवहाय जोङो फिरफिला बिरहोगोन। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव सिम्पलि गोरलैयैनो थिलेबलेबैनो जों फिसा जोङो मेल लेंगोन। आरो बेनिफ्राय जोंहा गुबुन जेबो थानाय नंलिया। बेवहाय जोङो बाथौ गायसननाय नंलिया। माने जों बोसोरफ्रोमबो गासिबो बाथौ हान्जानि जोंनाव दा गसाइगाव ओनसोलाव गासै 26 जोंहा बाथौ दोलो दं, बाथौ हान्जा दङ। बे गासै बाथौ हान्जाया ज' जानानै जोङो मोनफ्रोमबो बाथौआनो गावबागाव बाथौ थान गायसनखांनानै बिथांमोनहा बे बाथौआव सिबिनानै अखानायै फिरफिला बिरहोयोमोन। दाना देग्लाय खालि फिरफिलाल' बिरहोनाय जागोन, बाथौ गायसननाय जानाय नङा। ओमफ्राय हालुं मैलुङै जोङो बे मास रेलि खालामनाय बेखौबो जों दोनथ'बाय। COVID-19नि जे SOP, बे SOPनि थाखायनो। आरो जों आसा खालामदों बयबो बाथौआरिफ्रा जोंखौ मदद होगोन। लोगोसे जों खावलायबावदों जे जों गामाखालि बोसोराव खावलायनाय बायदि गासैबो न'खराव जोंनि बाथौआरिफ्रा जोङो फुङाव मोनाबिलियाव जोङो बाथौ जेवारि सावगोन, गावबागाव बाथौ खुलुमगोन। आरो जोंनि दालाइसा आफादफ्रा बिसोरो गावबागाव दालाइसा जेरै हेडक्वार्टार बेफ्राव गावबागाव फिरफिलाखौ बाथौ साननि फिरफिला बिरहोनानै बाथौ सानखौ फालिगोन। आं बेखौनो खावलायबाय। आरो जोंनि जे ओइदिनखालिनि जे जोङो मिरुयै थारमाने जोङो सेन्ट्रेल कमिटिया अल बाथौ क'र्डिनेसन कमिटिया जयैनो जोङो संकस चौधुरी घाटआव जोङो बेखौ फालिनो थाखाय आखायाव लाबाय। आरो बयखौबो आङो जोंनि जेसेबां दालाइसाफोर दं बिथांमोनखौ फिरफिला बिरहोनायाव एसे नुजाफैनो थाखाय आं खावलायनानै थाबाय आरो गोजोन। माने जिहेतु COVID-19नि माबानि थाखायनो जोङो SOPनि थाखायनो जोङो बेखौ गिदिरै खालामखायाखिसै जेब्ला जों बेवहाय रावबो आलासिखौबो लेंहरनाय जानाय नंला, हांख्राय जानाय नंला। खालि जोङो मिरुयै जोंनि सेन्ट्रेल कमिटियाल' बेखौ जिहेतु फालिथारनांगौखाय जोंहा बाथौ सानखौ जोङो गाजा गोमजा फालियालाबानो थिलेबलेबै सानसेयै फुङाव जों फिरफिला बिरहोबाय। फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोंहा जोङो ओरैनो ज' सावरायलायगोन, मेल फिसा जों खुंगोन। बेल'नो आरो गुबुन बिदिनो जोंहा हाबाफारि बारा गैलिया आरो।